अबाव थांखो? नोंखौ बिसोर खोमाबाय। मादैया थुनथ्राखौ मोजाङै नायासै। मानो? हांसेबो आं फोथायनानै बिसिनियाव गथायबोदोंमोन थुनथ्राखौ। थुनथ्राखौ अबाव मोनबावगोन आङो? थुनथ्रा, आं दानो थांगोन। आं थुनथ्राखौ नागिरनो थांगोन। आं दानो थांगोन। मादैया। हेलौ बिबारि। मादै, थुनथ्राया बोरै गोमामारनाय? मानो थुनथ्राखौ मोजाङै नायासै नोंसोरो? आङो फोथायनानै गारबोदोंमोन नोंसोरनियाव। नाथाय थुनथ्राया अबाव? थुनथ्राखौ अबाव नागिरना मोनबावगोन आङो? बेथ' ओरैनोबाबो मानसिनि गोमोन उन उन थांफानो नागिरो, गाबाबो गाबनोबो रोङाखै। बेनिखायनो रावबो मोनथियाखैबो खोमा। सोरबाफोर लांदोबाबो सोरबाफोर लांनानै फानहैना जाबायसो खोमा। बोरै गलांनाय बियो? मोजाङै खाना दोनाखैमोन नामा मादै? मोजाङै खाना दोनदोंमोन आङो बिबारि। माने मा जादों मिथिगौ ना? आङो थुनथ्रा गोमा खालि न'आव गैयामोन। आङो बाजै बैथासि लाहानियाव आलासि जानो थांदोंमोन बिसोर लिंबाय थानायखाय। नोंसा दादैल' दङमोन। नोंसा दादैखौ आं मोजाङै नायनो होदोंमोन। बिबा दा नायदोंमोन ना नायाखैमोन? बिदिनो ओमफ्राय दा गोमाबाय। आरो मादै गोमा खालि आंनो मानो खबर होआसै? आं नागिरनो थांगौमोन ना? आं खिजानिबा नागिरना मोनगौमोनानो। दा सप्तासेयानो बारलायलांबाय। अबाव मोनबावगोन दे? मादै मानो बेफोरबायदि खालामखो? मानसि बायदि अनोमोन आङो थुनथ्राखौ। दा सोरजोंबा जाजाबायसो खोमा। मानो खिन्थायाखैमोन मादै? बुं गोमाबाय होननानै। आं नागिरनो थांगौमोन ना गारि लानानै। मानो? बिबारि, जोङो अमाखौ नागिरा नङा, नागिरगासिनो। नागिरनो लागा जायगायानो गैया। गामि गंसेया नागिरजोबदों, गामि खाथियावबो नागिरदों, गजा सकसिम नागिरहैदों आङो। मिथिगौ ना? नों दुखु मोनगोन होननानै खिन्थायाखैमोन आङो। दाबोथ' दुखु मोनदों आङो मादै। ओरैनोबाबोथ' सानसे नङा सानसे आं मिथिखागौमोन। मादै, नोंनिया गोरोन्थि जाबाय। मानो खिन्थायासै? आं नागिरनो थांबा मोनगौमोन खोमा। अबेथिंजाय गोमादोंबा? दादैया एसेबो मिथिया ना मायो? मिथिया बेबो। दा मा जागोन? बेखौथ' जाबायसो खोमा। आं नागिरनो थांनि र' मादै। दोननाय। बिबारि, मा जादों? मानो गाबदों नोङो? बिग्राय, आंना अमाया गोमाबाय। थुनथ्राया। अरे, थुनथ्रायालाय बोरै गोमाखो? नोंथ' मादै मोननियावसो गारबोदोंमोन। बेनोथ' बिग्राय, मादै मोना मोजाङै नायगोन होननानै गारबोबाय आं थुनथ्राखौ। नाथाय खोमाबायसो। आं मानो बिसोरनाव गारबोनायमोन? आं लाबोबाबो जागौमोनलै। आरो गोमादों आंनो मानो खिन्थायालासिनो थाबाय दङ बिसोरो? दिनै सप्तासेनिबो बारलायलांबाय। दाथ' थुनथ्राखौ जाबायसो खोमा बुथारनानै। अमायाबो आब्राथार। सोरबाया माथो होबानो उन उन थाङो। गाबनोबो रोङाना, बेनिखायनो रावबो नुवाखैबो खोमा। मा जागोन? बिग्राय, थौना नागिरहैनि। थौना। दालाय आरो अबाव मोनबावनो बिबारि? सप्तासेनि बारलायलांबायबा। मोननोबोथ' हानाय ना बिग्राय। थौना। आंना बेखौ फंबाय बायदि अनोमोन, मानसि बायदि अनथारोमोन आङो। थौना बिग्राय, थौ। दानो थौ। र' आं दख'नाखौ बेलेग गाननि। थांनाय नों आइनो खिन्थाहैनाय आंनि अमाया गोमाबाय, आं नागिरनो थांनो नागिरदों होननानै थांनाय। बिनियाबो खर'आ एसे बोरैबा मोनदों। आं थुनथ्राखौ नागिरनो थांनि। आं खिन्थाहै। उदैयाबो नै लासै लासै देरबोगासिनो। मास मोनथाम जाबायानो। आरोथ' मास मोननैनि उनाव फुरा सिनाय हानायसो जासिगोन खोमा। आं मा खालामगोन आं साननोनो हायाखै। ओइ सबाय, रानि मुखुरजि, आं जोबोद टेनसनलै। नै आंनिया उदैया एसे देरबावबायसो। दा मा खालामनो दे? बेखौनोथ' दा नों मा खालामनो देनाय? उनाव माबा मोनसे जागोन दे। नों बारा टेनसन लानाङा सबाय। ओइ सबाय, थौना जोंना बार्थडे जानो थांनि। जोंहा आलासि लाहानि। एकदम आंखौ लिंहरथारदों। आंहा लोगोआनो गैया। आइखौ लोगो हमबाय, आइयाबो थाङानो। थौना। नाङा दे रानि मुखुरजि, आं थाङा दे। आफाया रायगोन। दाखालि बावैबो रायदोंनो। आंनि सिगाङाव रायाखै देनाय, थेवब्लाबो आइमोननि सिगाङाव बिराद रायखादोंनो। आं थांला दे, नोङो सोरखौबा लोगो ला। मानो बेफोरबायदि बार्थडेआ गिदिरथार। ना जानो ना बेदर जानो, मा जानो बासा। थौना, मानो बेफोरबायदि बुङो? आं नों थाङाबा थाङालै। लोगो गैयाबा बोरै थांनो दे? बे आयंआबो खालि रायनायल'। आरो रायबालाय रायथोसै। रायनायखौनो गियो आरो नोङो? औलै, गियोथ' र'। रायोसो, नोंसोरखौथ' बुफेराखैना सानसेबो। नाङा दे, थाङा। आरो आइयाबो गैया। मा? नोंसा आयंआलाय अबाव थांदों? माबा, आनै लोमजानानै दङ, बेखौनो नायनो थांदों। माबाथ' फैफिनगोन आरो नोंसा आगै दंखायो माथो।
थौना सबाय मानो बेफोरबायदि लिमाबा आं नोंखौनो आसा खालामबाय दङ नोंजों थांगोन होननानै आंनि बेफोरबायदि रायबाय आरो बिमा बिफानि रायनायखौनो नों गाज्रि मोनो नामा थौना खेबसेखिनिखौ थुथार सबाय थौलै थौ आं गाज्रि मोनगोन थां नोंखौ थाङाबा ओइ माबा रानि मुखुर्जी नों मानो बुजिया दाखालिबो दोखो रायदों आंखौ बार्डेआव थांगोन होनबालाय जेबो बुङा दे आरो मा जायखो थांबाथाय ओंखारनोबा ओंखार दे आं थांसै नों जुदि थाङाबा आं गाज्रि मोनखागोनबो नोंखौ सबाय आयु बिदिथार आरो नङा आइबो गैयाना आरो बनिलाया हारसिं जागोन आयु जोंथ' हर थायाना फैफिनगोन आरो जोंहा दिनै ना सारदों नाबो हमहैनांगोन आङो दा आफाजों बनिलाजों सारगासिनो ओमफ्राय आं हमहैनांगोन ना आइबो गैया है नोंलाय बे उदैखौ लानानैलाय मा ना हमनो दे हो आरो बेसेथ' ना बुरजा मोनगोन दे नोंसा आफाजों आरो बनिलाजों हमगोन ना माखौथ' एसेबां माबा नांगौ दे मानसि नांगौ थौले माबा मानो बुजिया आं गाज्रि मोनगोन होन्दोंना थांना थाङा बुं दिनैनो लास्ट दे आं नोंखौ मालाबाबो लोगो हमला प्लिज ना प्लिज सबाय प्लिज दिनैखिनिखौ थांथारदों आंजों बार्डेआ बेसेबा गिदिरथार आं थांनो लुबैसोदों सोरनि बार्डेआनोथ' जोङो आयंनि फिसौलानि दे जागोन थाब फैगोन दे खिन्थु जागोनलै जागोन थाब फैया माथो खालामबाय थागोन दे आफाया रायगोन खोमालै आं गिनायसो मोनबाय दे खिन्थु जेनेबा दिनै ना सारदोंना आं दङ दे जेबो नङा ओंखार आंबो ओंखारहैनोसै मा जाबावनो नोंजोंबो रानि मुखुर्जी माबा आं जेबो मिथिया दे ओंखार बे रानि मुखुर्जीयाबो जेबो बुजि मोना माबा आफाया बेसेबा रायगोन आंखौ दिनैबो आरो फारसेथिं जे आइबो गैया नाबो सारदों दे सानसेखिनिखौ रायजाबावनोसै दे आरो थाङा होनबाबो बुजि मोना माबा गाज्रि मोनगोननो गाज्रि मोनमारगोन बियो माथो होआ जोंहा थागोन एबारनिफ्राय खिन्थु आं थांलालै गाज्रि मोनबाबो मोनथोंसै एबारनिफ्राय थांला आं एसेबां रायजाबाय थानो हाया आङो ओरैनोबा मा टेनसन जाना दङ आंहा गैला सिना गैला जेनथेन मेनथेन लामा मोनसेखौमोन बेयावनो गोलैबावबाय बासाय सोरबाफोर दङबा आंखौ बासाय मैयानिफ्रायनो माननाय खस्थ' मस्थ'यैबाबो फैथारबाय आङो सानथाम जाबाय जेबो मोनजाया थैसिगोन आं भगवान इसोर आंखौ बासाय मदद खालाम भगवान इसोर सोर जाखो बेलाय आरो मा एक्सिडेन्ट जादों नामा इयो मा जादों ना थैबायसो आंखौ बासाय आदा आं सप्तासेसो ओंखाम मोनजायाखै आंखौ बासाय मा जामारनाय बिनानाव नोंहालाय बोरै बेफोरबायदि अबस्था बोरै जाखो नोंहा बेफोरखौ उनाव खिन्थाबाय थागोन सिगाङावनो आंखौ लांग्रो आं ओंखाम मोनजायैया आं ओंखामल' नङा दैबो मोनाखै दिनै सप्तासे जाबाय आंखौ आंनि दुश्मनफोरा आंखौ बुनानै हाग्रायाव गालांदों आंखौ बासाय र' आङो फन हरनि र' गारि भारा हमनि आंखौ डक्टरनियाव लांखा सिगाङावनो आंनो ओंखाम जाहो बेनि उनाव डक्टरनियाव लांखा आं थाबायनोबो हाला आंनि आथिं आखाइ गासैखौबो बुसिन बुनानै हारा सिफायजोबना दोनदों आं थाबायनोबो हानाय नंला आंखौ बासाय आदा नङाबा आं थैगोन दे गारिया लिंहरदो थाबैनो आं नोंनि आथिङाव हमनानै खुलुमदों आदा आंखौ बासाय हामा खुलुमनो हामा आङो लिंहरनि र' गारि लिंहरनि र'नाय बैयावनो बेटारि गारि मोनो आङो हमैनि र'नाय हमै था जेनथेन सासे मानसि लोगो मोनबाय दे आंखौ बासायग्रा आं थैनाय नंला आं बासिसिगोन गब्दा नों दानियाबा थैदो हारसिंनो नोंनि थाखायनो आं बेफोरबायदि अबस्था जानांबाय नों साला गुन्दा हिनजाव थाखानायनि उनावबो नों आंजों लाइन मारिग्रा हिनजावखौ मुगैग्रामोन ना नोङो आंनि खोथाया एसे बेलेग आं हिनजाव मानसि जेनेबा आं नोंखौ चान्स होबाय दे नों मानो लाइन मारिनांगौ आंजों नोंनो बांद्राय खां फैनो लाइन मारि फैनो आंजों
सारा नोंनि थाखाय आंनि जिउआ धंस' जाबाय दानाबा थैनो हारसिंनो हाग्रायाव नोंखौ आं बासायनो रावनोबो खिन्थाया आङो नोंनि हाग्राबारियाव गोलैना दङ होननानै नों सारा पापि नोंनि थाखायनो आं दिनै खरा जानांबाय आंनि आथिङाथ' मालाबाबो हामनाय नंला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे माने दिनै एसे प्रब्लेम जादों आरो ना माने कार्टुन केरेक्टारफोरानो फैजोबाखै आंनियाव मा जादोंथाय मैनास्रि गप्ता बिमा टिल्लु बिजुलि आरो जमुना माने फैनायानो थायाखै आरो ना लोगोफोर माने डिलिट जाजोबदों केरेक्टारफोरानो आं बानायना दोनखादोंमोन ओमफ्राय दा गोदानै बानायनो नागिरदों ओमफ्राय जानायानो थाङा आरो ना लोगोफोर जेनेबा जागौमोन खोमा जोंहानाव आरो नेट मोनथाराना नेटानो बिराद स्ल'थार आरो ना लोगोफोर बेफोरबायदि केरेक्टार बानायनांगौबाथाय बिराद नेट नांगौ जायो आंनियाव आरो नेट गैयाना बानायबाबो माने जानायानो थायाखै आगोलनो एसेबां मोजाङै बानायना दोनखाबाय माबा हारसिंनो डिलिट जालांखो मिथिला आरो आंनासो हारसिं जाखो ना गुबुनफोरनाबो जादों मिथिला भिडिअखौलाय एसे गोलावै लाबोनो सानदोंमोन मानो होनबा आं गाबोनबो हगारनाय जानाय नङा नालाय बेनिखायनो दिनैनो एसे गोलावै हगारनो सानबाय गैया कार्टुन केरेक्टारफोरानो फैजोबाखै दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा दिनैनि थाखाय दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ